बरदलनि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 15थि 3 बोसोरारि जथुम्मा बेखौ दलापारा गामिनि गोथार बाथौ सिबिसालियाव खुंनाय जादों साननैनि हाबाफारि लानानै। बे साननैनि हाबाफारि लानायाव दिनै गिबि सान। बे गिबि सानाव मोननै सावरायमा मेल दङमोन। बेनिनो मोनसे सावरायमेला जानानै थांनायनि उनाव दा मोनसेया जाबाय दङ। बेहाय मोनसे लाइमोन आरो माइनावफोरनि मोनसे दङमोन सावरायमेल। बेहाय मोनथाम आयदाखौ लानानै जादोंमोन। बाथौ धोरोमखौ मुलुगनां गासै बिथिङाव जौगाहोनाय लाइमोनफोरनि बिफाव आरो मोनसेया जाहैबाय बाथौ धोरोमनि गेजेरजों लाइमोनफोरनि गियान आरजिनाय आरो आदर्श गोनां जिउ खांनाय। मोनसेया जाहैबाय बर' सोदोमस्रिनि गुदि बाथौ धोरोमनि सिबिखान्थिजों सिजौआरि गियान। दा जोबोद मोजां सोंथि। नोंगौ बाथौ धोरोमखौ मुलुगनां खालामनायाव जोंनि लाइमोनफोरा मा हाबा मावनांगोन। गुबैयै जोंनि लाइमोनफोरा आथिखाल बुब्लियाव गोबां सोलोंथाइ गोरों जाबाय। सोलोंथाइ गोरों जानायनि गेजेरजों जोंनि बाथौ धोरोमनि गासैबो गियान बोसोन तथ्यफोरखौ लिरनायनि गेजेरजों आरो सेमिनार खुंनायनि गेजेरजों बर' माहारिनि अनगायैबो बा जोंनि आसाम हादरनि अनगायैबो जुदि बे धोरोमनि गासै बिथिंफोरखौ लानानै जोङो आसामनि अनगायै भारत हादर बा गुबुन हादरफोराव गोरों स्कलारफोरखौ लानानै रिसार्च खालामहोनायनि गेजेरजों जुदि बर' रावनि अनगायैबो जोङो गुबुन रावफोराव लिरनानै दोनोब्ला बा स्कलार रिसार्च खालामोब्ला होमबा जोङो आर'जफोर बा बिजाबफोरखौ खान्थिफोरखौ जोङो बोसोनफोरखौ बर' रावनि अनगायै असमिया हिन्दी इंराजि बा गुबुन रावाव लिरनानै फोसावोब्ला आरो बे फोसावनाया बैसोर गुबुन राव हारिफोरनि थाखाय अनसायजाथाव जायोब्लानो जों मुलुगाव गोसार होनो हागोन। आरो दिनै जोङो बे जोंनि धोरोम बा गुबुन जायखिजाया बिथिंफोरखौनो फोसावनो थाखाय गोबां गोरलै जानानै फैबाय। मानो होनोब्ला दिनै मास मिडियाफोरा निउस पर्टेलफोरा दिनै गोबां सुबुंफोरनि आखाइफोराव थाबाय। जों दसेनि गेजेराव मोनसे जायगायाव प्रग्राम जानायफोरखौ फेसबुक बा इमेलनि गेजेरजों वाट्सएपनि गेजेरजों गोबां जायगायाव जोङो दैथायहरनो हायो। इउटुबनि गेजेरजों जों बेफोरबायदि फोसावनायफोरखौ गुबुनफोरनो फोसावनो हायो। बेफोरबायदि खालामोब्लानो जोङो मुलुगनां खालामनो हागोन होननानै फोथायो। दिनै जोङो बरदलनि बियाब दुलाराय बाथौ गौथुमा बियाबनि 15थि जा जथुमा बे जथुमाखौ गाजा गोमजायै जों साननैनि हाबाफारि लानानै खुंनाय जादों। बे हाबाफारिखौ बे 15थि जथुमाखौ जोङो थांनाय बोसोरावनो जोङो खुंनो गोनांमोन। नाथाय बुहुमनां मोनसे COVID-19नि जा गिख्रंथाव भाइरास बे भाइरासनि जाहोनाव जों बे जथुमाखौ खुंनो हायाखै। नाथाय दिनै जोङो सम आरो खाबुखौ बोथोरखौ लानानै जों दिनै 23 आरो 24 जानुवारि 2021आव जोंनि बरदलनि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जा 15थि जथुम्मा बे जथुम्माखौ जों दिनै गाजा गोमजायै खुंबाय। बिनिनो दिनैनि जोङो गिबि हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव जोङो दौरि आफादनि जों मोनसे सावरायमा मेल जादोंमोन। आरो बेनि उनावहाय जों नैथि हाबाफारि बायदियै नैथि खोन्दो बायदियै जोङो बरदलनि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि जों मोनसे सावरायमा मेल जागासिनो दङ। जों माखासे आयदाफोरखौ लानानै फुंखा सुबुं जोङो हांख्रायनानै बे सावरायमा मेलखौ जोङो खुंनाय जादों। दा मोनाबिलिनि 5 रिंगानिफ्राय जोङो जोंनि बियाबनि थान्दै मेल बे थान्दै मेलखौ जोङो सालायनाय जागोन। बे थान्दै मेलाव जोङो गोजाम बिबानखौ सिफायनानै जोङो गोदान बिबान दाफुंनाय जोंहा हाबाफारि दङ। आरो बेनि गेजेरजोंनो जोङो माखासे 3 बोसोराव जोंहा मावनो गोनां माखासे हाबाफारिखौ लानानै जों माखासे थांखि आजावनाय जोंहा हाबाफारि दङ। बेफोर गासैखौबो लानानै जों दिनै जोंनि 59 गामिनि थान्दैफ्रा दिनै बाहागो लाफैदों। लोब बाहागो लाफैदों। दौरिफा गुरुफोर बाहागो लाफैदों। गागि बाथौसाफोर बाहागो लाफैदों। बेजों लोगोसे लाइमोन माइनाव गासैबो दिनै ग्रोम ग्रोमै जोंनि नैबे जथुमायाव 15थि जथुमायाव बाहागो लाफैदों। बिनि थाखाय जोङो गासैबो बाथौसाफोरनिफ्राय जोंनि बरदलनि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जोङो रोजा रोजा साबायखर होदों। आरो जोंनि बे जथुमाखौ फोसावनायनि थाखाय बे बिजोंनिसिम जोङो जोंनि बोखावै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय बरदलनि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जोङो रोजा रोजा जोङो साबायखर जों जासिदों। जों खावलायगोन
जाहाथे बयबो रायजो राजाया जोंखौ मदद होयो साइकेल रेलियाव मदद होयो बयबो ग्रुप ग्रुप फैनानै जोंखौ जाहाथे जोंनि धोरोमारि गौथुमनि जाहाथे जौगानायाव बिश्व दरबाराव जों जाहाथे मुलुगनां माबायाव जोंनि धोरोमखौ जाहाथे लांनायाव जाहाथे सहाय सहयोग खालामनो हेफाजाब होयो बिनि थाखाय रायजोफोरखौ खावलायगोन आरो रायजोफ्रा थांगोनबो ग्लोब ग्लोबनो गावनि धोरोमखौ सिबिनायजों लोगोसे गावनि धोरोमखौ जौगालुआव लांनो मुलुगनां जौगानायाव लांनो थाखाय बयबो लैहोर लैहोर फैगोन होननानै आं खोनानो मोनदों बेनिखायनो आसा खालामो जोंनि दुलाराय बाथौ गौथुम बरदेब बियाबनिफ्राय जों बिथांमोनखौ साबायखर बावदों फैगोना जों मेसेज मोनदों आरो बिथांमोनखौ दिनैनि माबाजों मेसेज होदों जाहाथे बयबो फैलायनानै ग्लोब ग्लोब फैनानै जोंनि खौसेथिखौ लाखियो आरो जोंनि जिथुनिखि बर' माहारिनि जिथुनिखि लाइमोनफोरा धोरोमारि मिथिंफोर जायोब्ला मानि थाखाय खम बाहागो लायो खम बिबांनि बाहागो लायो जोंनिया बेनो बाथौ धोरोमारि गौथुमाव दासिमबो जों माखासे माबाफ्रा बुजिनाय माबा फैयाखै दा फैहांनो जों गोरों गोरों माखासे फैदों दा जेरै जों फुंखा सुबुंफोर होदों लाइमोनफोरनि फुंखा सुबुंफोर ओरैबायदि मोजां फुंखा माखासे जोंनि लाइमोनफोर फैदों आसा खालामो जोंनि टारगेट लादों नै एबा दिनैनि सावरायनायनि गेजेरजोंनो जों माखासे कलेजियेटफोरखौ जायफोरा कलेजाव फरायनाय स्टुडेन्टफोर दं बेफोरखौ खेबसे खौसे गासैखौबो लिंहरनानै जों मोनसे सावरायमेल लानो सानदों निस्सय होनबा बुजिगोन धोरोमा मा धोरोमनि गेजेरजों जे बर' हारिखौ मोजाङै दैदेनलांनो हायो आरो फरायनायजों लोगोसे धोरोमफोरा जे समाजखौ सोदांलांनो हायो हारिखौ सोदांलांनो हायो हारिमुखौ सोदांलांनो हायो बेयाव निस्सय होनबा लाइमोनफ्रा बुजिगोन बेखायनो जों सानदों माखासे कलेजियेट गथ'फोरखौ बा फरायसाफोरखौ लिंहरनानै जों मोनसे जथुमा लिंनो सानदों आरो